हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव फिन खेबसेबाव बे समाव बरायना लाग्रोनाय जाबाय। गिबियावनो जोंहा गोदान अफिसियेल नटिस फैदों दा बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय। दा बे जाहैबाय नोंथांमोननि एलपि इउपि पोस्ट ग्रेजुएट टिचार बिनिफ्राय ग्रेजुएट टिचार बिथांमोननि डकुमेन्ट्स भेरिफिकेसनाहाय दासिम सोलिगासिनो दं। 19 तारिखसिम सोलिगासिनो थागोन, सोलिबाय थागोन 19 तारिखसिमनि गेजेराव। बिनिफ्राय 19 तारिख जोबोब्ला बिथांमोनाहाय 25 तारिख गेजेरावनो बिथांमोनाहाय एपइन्टमेन्टखौ होनो होननानै बिथांमोना जब्सखौ होनो होननानै जायफोरा टेटआव क्वालिफाइड जादों बिथांमोननो साख्रिखौ होगोन होननानै बिथांमोना खोथा होदोंमोन। दा बिथांमोना होगोन ना होआ बेखौहाय सम फैब्ला मिन्थिगोन। दा बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि अफिसियेल साइटआ जोबोद बिजि लोगोफोर। बेवहाय जोङो माखासे नटिस गाइडलाइन्सफोरखौहाय नायनो हानाय नंला। माखासे बे नटिसफोरखौहाय बिथांमोना बोखारजोब्बाय। दा बेवहाय गोबां बिजि सार्भाराहाय। दा बे पोस्ट ग्रेजुएट टिचार आरो ग्रेजुएट टिचार टेट आनजाद जायफोरा होदोंमोन बिथांमोननि डकुमेन्ट्स भेरिफिकेसनाहाय नोंथांमोननियाहाय दा 19 तारिखसिम सोलिबाय थागोन। दा सोलिगासिनो दं नोंथांमोननि डकुमेन्ट्स भेरिफिकेसनखौहाय खालामगासिनो दं बिथांमोनाहाय। दा बेनिफ्राय जोंहा आरोबाव लेटेस्ट आपडेट्स लोगोफोर। दा बेनो जाहैबाय BTC साख्रि सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डनिफ्राय गोदानै अफिसियेल नटिस फैबाय। दा जोंहा जायफोराहाय नोंथांमोना फरेस्टार 1 बिनिफ्राय फरेस्ट गार्ड नोंथांमोनाहाय बे मोननै पस्टआवहाय जायफ्रा एप्लाइ खालामदोंमोन आरो एग्जाम होदोंमोन नोंथांमोना राइटिं एग्जाम होखांनायनि उनाव नोंथांमोना दाख्लै थांनाय बावैसो नोंथांमोना फिजिकेल वार्किं टेस्ट नोंथांमोना हैबाय। जायफ्रा बेवहाय क्वालिफाइड जाबाय नोंथांमोननि रल नाम्बारा जायफ्रा मेरिट लिस्टआवहाय गाखोबाय। दा नोंथांमोननि बाइबा टेस्ट जासिगोन दै लोगोफोर। बिथांमोनाहाय CSB आहाय बाइबा टेस्टखौहाय कन्डाक्ट खालामसिगोन दा बावैनो। दा बेनि अफिसियेलि नटिस फैबाय आरो जोंहा बे BTCनि नैबे CSB सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डनि अफिसियेल साइटआवहाय एडमिट कार्ड डाउनलड खालामनायनि प्रसेस बे लिंकआहाय एक्टिभेटेड जाबाय दे लोगोफोर। नोंथांमोना बेवहाय एक्टिभ जाबायनाय नुदों। नोंथांमोना बेवहाय डाउनलड नोंथांमोना बाइबा टेस्टनि थाखाय जायफोराहाय फरेस्ट ग्रेड 1 आव एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना बेवहाय क्लिक हियार टु डाउनलडआवहाय सेरनानै नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन। आरो जायफोराहाय फरेस्ट गार्डआवहाय एप्लाइ खालामदों नोंथांमोना क्लिक हियार टु डाउनलड बेवहाय सेरनानै नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन। दा नोंथांमोना जायखिजाया बेयाव मोनसे जायफोराहाय जाय पस्टआव एप्लाइ खालामदों नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामबानो जाबाय। क्लिक हियार टु डाउनलडआवहाय नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामना होबा नोंथांमोना बेवहाय मोननै सिस्टेमैहाय नोंथांमोना नायनो हागोन दै लोगोफोर। दा बेवहाय जाहैबाय नोंथांमोना मा खालामनांगोन, नोंथांनि रेजिस्टार मबाइल नाम्बारखौ होनांगोन। जाय नों मबाइल नाम्बारखौ होनानै नोंथांमोनहा एप्लाइ खालामदोंमोन बेनिफ्राय नोंथांनि रल नाम्बार बे फिजिकेल फिटनेस टेस्ट वाकिंआवहाय आरो राइटिं एग्जामाव नोंथांनि रल नाम्बार दंमोन ना बेखौहाय नोंथांमोना रल नाम्बारखौ होदो। बेनिफ्राय बेखौ होखांनायनि उनाव नोंथांमोना नैबे सार्च एडमिटआवहाय क्लिक खालामनानै नोंथांनि एडमिटआहाय फैगोन आरो एडमिट कार्डखौ नोंथाङा डाउनलड खालामना लानो हागोन। नोंथांनि सेन्टार जायगा आरो नोंथांनि बाइबा टेस्टनि थाखाय बे सेन्टार जायगाखौ नोंथांमोना मोनगोन। टाइम डेट बारायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनानै लादो नोंथांमोनहा गासैबो। दा नोंथांमोना माबायदि ड्रेस गानलांनांगोन होनोब्ला नोंथांमोना फर्मेल ड्रेस गाननानै थांबानो जाबाय। हौवाफ्रा नोंथांमोनाहाय टि सार्ट गानबानो जाबाय गस्लाखौहाय। बेनिफ्राय हिन्जावफोराहाय जोंहा ST फोराहाय नोंथांमोना दख'नाखौ गानबानो जाबाय। दख'नाया जोंहा बेस्ट जायो। बेनिफ्राय सादोर जोमग्रा बेखौ गानबानो जाबाय। ओमफ्राय डकुमेन्ट्स भेरिफिकेसन नोंथांमोना मा लांफानांगोन बाइबा टेस्ट हैनायाव नोंथांमोना बेखौथ' मिन्थिखायो फ्रायनो। दा नोंथांमोना डकुमेन्ट्स हिसाबैहाय बे एडमिट कार्डखौहायथ' लांफाथारनांगोन। एडमिट कार्ड गैयाबा नोंथांमोना नट एलाउड, नोंथांमोना हाबनो मोननाय नङा बाइबा टेस्टनि थाखाय। बेनिफ्राय एडमिट कार्डजों लोगोसे नोंथाङा जायखिजाया गांसे नोंथांनि ID प्रुफ नोंथांमोना लांबानो जाबाय। दा बेनोमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेट्स नोंथांमोननि थाखाय बे भिडिअखौ लाबोनानै फैनाय जाबाय। दा BTCनिफ्राय गोबां साख्रिनि इन्टारभिउ आरो भेकेन्सि ओंखारगासिनो दङ। दासिमबो साख्रिखौसो दासिमबो होनो हायाखै। गोबां साख्रि भेकेन्सिफोरनि बेवहाय राइटिं एग्जाम बाइबा टेस्ट जानानै थांबाय। नाथाय दासिमबो मोनसेबो साख्रिनि पस्टखौनो होनो हायाखै। दा मानि जाहोनाव बेखौ सम सफैब्लासो मिन्थिसिगोन। दा बेनोमोन लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लोगोफोरनो गासैबो शेयार खालामना होबानो जाबाय हाजासे। आरो नोंथांमोना चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो दासिमबो सोरबाफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखैब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय। जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो लेटेस्ट इम्पर्टेन्ट आपडेट्स नोंथांमोना फिउचारावबो मोनलांबाय थानो हायो बे डिजिटेल आपडेट इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय। बिदिब्ला फिन खेबसेबाव गोदान भिडिअजों लोगोसे फिउचाराव लोगो मोनबावगोन। थेंक इउ फर वाचिं। सि इउ एगेन। बाय बाय। टेक केयार।